दैदेन खनजिता मैदोम साथामबो गल गल गिदिंगासिनो दङ। बिसोरो साथामबो बैसोआव उन्दै नाथाय जुलि जाजोबनाय। खनजिता गथ' सानै गेब्ला गेब्ला दङ। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान आपडेट भिडिअ'आव बयखौबो बरायनो थालायबाय आरोना। मानसियाबो बिराद गोसोम जादों आरोना, बारहो बेफोरखौ गोसोम गोलाफोरखौ। आरो नोंथांमोनाथ' टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय दिनैनि आपडेटआ सोरनि सायाव जागोन। नोंथांमोनाथ' भिडिअ'खौ नुबायबो दंखायो जानो हागौ फेसबुकआव, मानो होनब्ला दैदेन खनजिता आरो मा होनो मैदोम आरोना। मानो होनब्ला दाखालि बावैसोथ' माने मैदोमा खनजिता बर' आब'जों माने लोगो हमहैखांखाबाय। बे भिडिअ'खौथ' नोंथांमोना खनजितानि आरो मैदोमनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नुखाबायबो जानो हागौ आरोना। मानो होनबा बेबो डमिनार 400खौ लानानै आरोना, माने खिथु उनाव मा होनो खनजिताखौ थिखोना लाना थांनाय नुखादों नोंथांमोना। बिनि सायावनो आदा जेम्सआ मा बुंदों नैबे भिडिअ'खौ फारसेनिफ्राय नाय, आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो। बिदिब्ला नैबे आपडेट भिडिअ'खौ नायनानै लाग्रोदो। फार्स्टआवनो आदा जेम्सआनो मा बुंदों नैबे मैदोम, खनजिता आरो दैदेन। जय हिन्द। दैदेन खनजिता मैदोम साथामबो गल गल गिदिंगासिनो दङ। अपारेशन सिन्दुराबो दाखालि बावै 7 तारिख फुंनिफ्राय जानानै 10 तारिखआवनो जोबदों। नाथाय बिसोरनि दावहाया दाबो जोबाखै, गल गल गिदिंगासिनो दङ। बिसोरो साथामबो बैसोआव उन्दै नाथाय जुलि जाजोबनाय। भिडिअ'खौ जोबजासिम खोनासं, दैदेन आरो मैदोम। दा आङो खनजिताखौ बुंगोन। खनजिता दाखालि बावै जेब्ला सुरु जादों नोंनि हौवाजों नांलायनाय, नों दैदेनजों लोगो जादों, दैदेननि हिन्जावजों लोगो जादों, नोंसोर लोगो नांनानै नोंनि हौवाखौ रायहरदों। बे भिडिअ'खौ नुनानै आं एसेबो फसायखायाखै। नंगौ, नोंनि हौवाया बायदिसिना लिरना होनो हागौ, नाथाय नोंसोर बेखौ बुजायनोसो नांगौमोन। खनजिता गथ' सानै गेब्ला गेब्ला दङ। गथ' सानै दंना गेब्ला गेब्ला? नोंनि गथ' सानैखौ दैदेना फिसिगोन ना मैदोमा फिसिगोन ना दैदेननि हिन्जावआ फिसिगोन? नों मा सानदों? संसार जाबायना? संसार जानायनि उनाव नोंनि हौवाजों नों माबायदि थानांगौ, माबायदि रायज्लायनांगौ, मानो बुजि मोनाखै? संसारा गिदिर ना ससियेल मिडियायाव एसे एनला रां रुफा मोननाया गिदिर? आं बुजि मोनो नोंसोर गोरिब थाखोनि जोबोर खस्थ' खालामगासिनो दङ। बेनि गेजेरजोंनो नोंसोरो जुलि जानानै गथ'बो गेब्ला गेब्ला दंबयो। नाथाय मानो बुजि मोनाखै जिबनखौ? खनजिता, नोंखौ सोर फिसिगोन? नोङो दैदेनजों लोगो जानानै नोंनि हौवाजों नांलायगोन ना मैदोमजों लोगो जानानै मैदोमजों भिडिअ बानायनानै नोंनि हौवाजों नांलायगोन? माबायदि संसार जागोन? संसारा बेफोरबायदि जागोन? संसार जानायाव नोंखौ सोर फिसिगोन बेखौसो नाय। नोंनि हौवाजों नों माबायदि रायज्लायनांगौ, नोंनि हौवाया नोंजों माबायदि रायज्लायनांगौ, नोंसोर सानैजों माबायदि मिलायनांगौ, नोंसोर सानैजों माबायदि गोरोबनांगौ। बे भिडिअ बानायनाया गिदिर जाबाय। सोरजोंबा शर्ट्स बानायनानै, रिल्स बानायनानै, मोसानानै हौवाजों नांलाय खमलाय खालामनोसै। बे मा संसार जागोन? बुजि मोनदोंना मोनाखै आंनि बाथ्राखौ? खनजिता, आं नोंखौ मोजां बुजायदो। नों सिख्ला मानसि, दैदेना जाबाय हौवा, दैदेनाबो हिन्जाव दं, मैदोमा सोरो? मैदोमाबो हिन्जाव दं। अब्ला सम लानानै नोङो दैदेनजों लोगो जानानै, दैदेननि बिसिजों लोगो जानानै हौवाखौ रायोब्ला मा जागोन? बे गथ' सानै गेब्ला गेब्ला दङ, बे गथ' सानैखौ मा खालामगोन? नोंगौ, आं फिसिनो हाया होनना बुङा नोंखौ, नों फिसिनोबो हागोन गथ' सानैखौ खामानि मावनानै। थेवब्लाबो संसार जाबायना, हौवा दंना? हौवा दंना गैया? एसे सानै हयै भिडिअफोरखौ बानाय। गुबुनजों लोगो जानानै गावनि संसारखौ गाज्रि खालामनानै लानाङा। नोंनि हौवाया नोंखौ माबा मोनसे लिरबाय बुंबाय, बेखौ फोजोबनो नाजा बैयावनो। नों मानो बिब्दि लिरदो? डिलेट खालाम, दानो। नों बेनि सायाव उल्था भिडिअ बानायनानै रिप्लाय होब्ला मा जागोन? बे हौवा मानसि, खोनाबाय? जेरावबो खामानि मावगोन, थागोन, जागोन, न'आव फैयाबो जानो हागोन, नोंनो रां थाइसेबो हराबो जानो हागोन। नों मा खालामगोन? मा खालामगोन? कर्टआव केस होनाय, पुलिस केस खालामनाय, बेफोरखौ एसां सहस सानदों? बेफोरबो सहस नङा। बिसि फिसायनि
नांलाय खमलाय गारलायलायनाय जानायाव बेफोरखौबो फोजोबना होनाया कर्ट केस खालामनानैबो बेफोरबो सहज बाथ्रा नङा। बेसेबांबा बोसोर बोसोर नांगौ, जोबनोनो थाङा। मा खालामनो गावनि फिसाइजों गावनि हौवाजों लोगो जा, मोजां संसार जा, गथ' सानै गेबला गेबला दं, बोरैबा नुयो, बोरैबा मोनलायो नोंसोरखौ नुयोब्ला, नोंसोरनि संसारखौ नुयोब्ला। नाथाय नोंसोरो ससियेल मिडियायाव जेबो बुजिनो रोङाखै, जेबो बुजिनो रोङाखै। जानला मानला गल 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 गिदिंगासिनो दङ। मैदोम आरो दैदेना नोंखौ फिसिया, नोंनि गथ' सानैखौ फिसिनाय नङा बिसोरो। बे बाथ्रा फंसेखौ मोजाङैनो गोसोआव लाखि। आरो आं दैदेनखौ मा होनना बुङो? आंखौ जेरै सनमान होयो दैदेन फंबाय, आंबो नोंसोरखौ सनमान होयो, नोंखौ सनमान होयो। दाख्लै नोङो एसेबां गोजाननिफ्राय गसाइगावनिफ्राय आंनियाव हाबायाव फैदों, बेसेबांबा खरस दङ, थाव सोनायनिफ्राय लानानै आंनो मायबा मोनसे होलांनायनिफ्राय लानानै। आं मायबा मोनसे बुंनांगौब्ला गोबां गाज्रि जागोन फंबाय, आं वार्निं होदो, आं जेबो बुंला। नोंसोरनि बेफोरबायदि गल गल साथामनि गेजेराव गिदिंलायबाय थानाय ससियेल मिडियायाव बेखौ बन्द' खालाम दैदेन फंबाय। आंनि खाथियाव थानाय, आंखौ नुब्लानो हाबा जानो होनना गाख्रबबाय थानायानो आं सिटि होनाया 10 जनसो फैयाखै, 10थासो फैयाखै दैदेन फंबाय। नोंनोथ' आं सिटि बर'आखैलै फंबाय, एसेबां गोजाननिफ्राय फैदो नों, आबुल, सुबर्न, आंखौ सनमान होदो ना। बेनिखायनो आंबो सनमान होनानै नोंसोरखौ बुजायाखै। आं बुजायनांगौब्ला नोंसोरनि इमेजआ ओरैबायदि गाज्रि जागोन। मानो होनोब्ला दैदेन फंबाय नोंसोर संसार जाबाय, हिनजावबो दङ। बेनिखायनो आं नोंसोरनि गेजेराव हाबाखै आरो नोंसोरखौ बुजायाखै। आंखौ सनमान होयो नालाय, एसेबां गोजाननिफ्राय आंनि न'आव नुजाफैदो, आं सनमान होयो। आंनि साखाथिनि आंखौ नुबानो गाख्रबबाय थानायानो फैबावाखै। नोंसोर फैदोबा बिसोरबोथ' फैनो हागौमोन। मानो होनोब्ला बोसोर बोसोर न'आवनो थायो बिसोरो, 24 घन्टा न'आवनो थायो। आंसो मास मोनसेल' न'आव थायो। आंनो दुनियाखौ गिदिंबावो, दुनियाखौ खारथिंबावो। नाथाय 24 घन्टा न'आव थाबाय थाग्रा मानसिया 2 घन्टानि थाखाय आंनाव फैनो हायाखै, अब्ला सानना नायमोन आंखौ माबायदि बेबुखौ बानायदो, माबायदि थगायदो। अब्ला दैदेन नोंसोरो न'आव एसेबां गोजाननिफ्राय न'आव फैदो, सनमान होयो फंबाय। आं वार्निं होदो दैदेन फंबाय आरो मैदोम, आं वार्निं होदो नोंसोर सानैखौ। नोंसोर सानैया गोदाव सोराव भिडिअ दालाबासो। सन्जिता, दैदेन आरो मैदोम, नोंसोर साथामनि गेजेराव जिथु गल गल गिदिंलायबाय थादो, नोंसोरो बन्द' खालामदो। नङाब्ला आं बुंनांगौब्ला नोंसोरनि माबाया अयथासार गाज्रि जागोन। आं बुजायनांगौब्ला होनखायो आं। जाय नोंसोरखौ रावबो बुजियाखै, आं बुजायगोन, आं बुजायनांगौब्ला। आरो आंनि बुजायनायखौ लानानै नोंसोरनि माबाया ओरैबायदि गाज्रि जागोन इउटुबा, आइनिखायनो बुङाखै। संसार जाबाय भाइ, हिनजाव दंजोबो ना, गथ' गथाय गैयाब्लाबो। सन्जितायाथ' गथ' दङ, आंबो संसार जाबाय भाइ। आंखौ साननाङा जेमसा संसार जाबाय, हाबा जाबाय, बे सिगांनि बायदि बुंनाय नङा। आं बुंगोन, बुजायगोन आं। आरो आंजों नांग्राफोरखौथ' आङो गोबां मानसिजों आं नांलायबोबाय जिबनाव इउटुब बानायनानै। नाथाय आङो मोनसेबो नांलायग्रोआखै, गुबुना आंजों नांलायनायावसो। धैर्य थानांगोन फंबायमोन। आंखौ सासे मानसिया मोनसे समाव। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि आपडेट भिडिअआ बेनोखोन। नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै नुखाबाय। आरो आदा जेम्सआ मा बुंखो, खनजिता, दैदेन आरो मैदोमखौ नोंथांमोनाथ' खाथिनिफ्राय खोनासंखाबाय। जाय जाय फुल नायदों बिसोरथ' मिथिखाबाय। सोरबाफोर जुदि भिडिअखौ नायदों नाथाय साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामना ला आरोना। माने नोंथांमोननिसिम गोदान गोदान आपडेट भिडिअ आं जेथिया आपल'ड होयो नोंथांमोननिसिम मोनहैयो आरोना। बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।